बे समावहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो बेलासिनि गोजोननाय जासिहरग्रोबाय। जोंहा दिनै कचुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव कचुगाव चेम्पियन्स ट्रफी जोङो बेवहाय अर्गानाइज खालामदों। बेखौ जोङो 11 दिननि हाबाफारि हिसाबै जोङो अर्गानाइज खालामनाय जादों। बेवहाय जोङो टटेल 16टा टीम्स बा क्लाब्स बिथांमोनखौ जोङो इनभाइट खालामदों आरो बिथांमोनहा फैदों आरो बाहागो लाफैदों। दिनैहाय सेथि खेब खेला जागोन। फार्स्ट खेला बेवहाय जोङो मोननै खेला होनाय जादों, अर्थात मोनब्रै टीम फैनाय जादों। दा कचुगाव ओनसोल हिसाबै जोंहा फुटबलाव जोबोद मुंदांखा दङ, नाम दङ। गोदोनिफ्रायनो मोजां मोजां प्लेयारफोर ओंखारबाय। नोंगौ गेजेर समावहाय माखासे बोथोर गाज्रिनि थाखाय जोङो गेलेनायनि परिबेसखौ मोनाखैमोन, किन्तु दा जोंहा गेलेनायनि परिबेसा फैफिनबाय। जिहेतु बिटिआरआव सान्थिया फैबाय, पिच फैबाय, पिचआ इस्टाब्लिश जाबाय। दा बेनिखायनो जोङो फुटबल गेलेनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि गथ'फोरा जाहाथे गावसिनि जिबनखौ दानो हायो गेलेनायनि गेजेरजों। आरो जोंनि दिनैनि बे खेला होनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि ओनसोलनिफ्राय जाहाथे मोजां मोजां गेलेगिरि ओंखारो, नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बाहागो लाहैनो हायो। बिनि थाखाय जोङो बे ट्रफी बा बे खेलाखौ जोङो अर्गानाइज खालामनाय जादों। बे जाहाथे जोङो नैबे ओनसोलाव आगोलनिफ्रायनो जोङो गेलेगिरि मोनबोबाय थादों। दाबो जोङो बेखौनो आसा खालामदों, बे ओनसोलनिफ्राय जाहाथे मोजां मोजां गेलेगिरिफोर फैयो, ओंखारहोनो हायो, दिहुननो हायो, बेखौ थांखि लानानै जोङो नैबे खेलाखौ जों होनाय जादों। बान्था दङ जोंहा। चेम्पियन हिसाबै जोङो बिथांमोननो ट्रफिजों लोगोसे जोङो 50,000 रां हरफानाय जागोन। आरो रानार्स आप हिसाबै जोङो ट्रफिजों लोगोसे बेवहाय 30,000 हरनाय जागोन। आरो जोंहा हाइ स्करारनिबो दङ आरो जोंहा बेस्ट प्लेयारनिबो थागोन। ट्रफि आरो रां होनायाल' गिदिर खोथा नङा। जोंनि उद्देश्यआ बेनो जे खेलानि गेजेरजों गावबागाव थांनानै थानायनि राहा लामाखौबो बिथांमोना जाहाथे खालामनो हायो, बे उद्देश्यखौ लानानै जों बेखौ खालामनाय जादों। मानो होनोब्ला स्पर्ट्सनि थ्रुयै गोबां स्कप दङ। स्पर्ट्सआ एक्सट्रा खथा थाखायो साख्रिफ्रावबो, आरो जोंहा डिफेन्सफ्राव इजि जायो। स्पर्ट्स गेलेग्रा गथ'फोरनि थाखाय डिफेन्सआव थांनो थाखाय इजि जायो। दा बेखौनो गासिबो बिथिङाव नोजोर बोनानै जोङो नैबे खेलाखौ होनाय जादों। जोङो कचुगाव स्पर्ट्स एसोसिएशन जोङो फर्म खालामनाया बारा गोबाव जायाखै। दाख्लि थांनाय मासावसो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आन्डाराव जे बि डिभिजन लिग जायो बेखौ जों खुंदों। आरो बिनि उनावनो जोङो दिनैहाय कचुगाव चेम्पियन्स ट्रफी हिसाबै जों प्रथमबार हिसाबै जोङो बे खेलाखौ होनाय जादों। आरो इयुनाव जों बे कचुगाव चेम्पियन्स ट्रफीखौ बोसोरै खुंनो थाखाय जोङो कचुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशना सेस्था खालामबाय थागोन। आरो आं बेखौनो खावलायगोन, जाय बिथांमोना फैबाय थानाय समावहाय कचुगाव स्पर्ट्स एसोसिएशनखौ सामलायगोन, जाहाथे बिथांमोनहाबो फैनानै नैबे कचुगाव चेम्पियन्स ट्रफी होनायाव उननि समावहाय जाहाथे बिथांमोनहाबो मदद होयो, बेखिनिखौ आं खावलायहरखानाय जाहैबाय। नोंथां सोंनाया मोजांखौनो सोंदों। दे आजिखालि गथ'फ्रा माखासे निसा बुस्थुआवहाय गोदोसोनानै दङ। निसाजों लोगोसे जोंहा मबाइलावबो निसा जानानै दङ। जाग्रा मुवा, फेग्रा मुवा लानानैबो गोदोसोनानै दङ। दा जोङो जुदि गथ'फोरखौ माबा नङा माबा मोनसेयाव जुदि एंगेज खालामनानै दोननो हायाब्ला, जुदि बिथांमोनहा एभेलेबेल टाइम मोनोब्ला, बेकार टाइम मोनोब्ला, निस्सय बिथांमोनहा बैफोर लामाजों थांनो हागौ। बिनिखायनो जोङो गथ'फोरखौ बा उन जोलै जोंनि इयुनफोरखौ जोङो एंगेजआव दोनबाय थानांगोन। सब समय बिथांमोनखौ बेस्थ'आव दोनबाय थानांगोन। बेयो जाहैबाय खेलानि गेजेरजों दोननो हायो, आरो जोङो सोलोंथाइनि गेजेरजों दोननो हायो। माखासे मोजां मोजां को-कारिकुलाम एक्टिभिटिस थायो। बै को-कारिकुलाम एक्टिभिटिसआव जोङो जुदि गथ'फोरखौ एंगेजआव दोनबाय थायोबा, निस्सय बिथांमोना बै गाज्रि मुवा बेसाद लानाय
लामानिफ्राय बिथांमोना निस्सय डाइभार्ट जालांनाय नङा आरो बिथांमोना नैबे मोजां जायगाजोंनो बिथांमोना एंगेज जालांगोन आं बेखौ सानो।